Hello everyone, welcome back to the channel. This is Tim with video creator. लोगोफोर दा गानफब ओंखारबाय नै ओमफ्राय गामियाव हाबा दं नालाय सासे लोगोनि ओमफ्राय दा बेयाव थांनो नागिरदों जोङो एकदम दायो बेम पार्टी दामखावलागासिनो आरोना ओमफ्राय बमाबो गावखावलागासिनो लोगो मोनगोन ना मोनैलाथाय जोङो हाबा दानगासिनो होननाय खोनादों आङो जाबायसदां बाराबा दायो थांसै जों हाखु दाखु ओंखारबाय ओंखाम जानासो थांनो नागिरदोंमोन दिनै मिरामिस नालाय ओमफ्राय गाबोनसो आरोना रिसेपसना दिनै दायो मोनायाव हाबा दानखासिगोन आमफ्राय नै खाटां खुटां देलायगासिनो फिसाजोखौ गारलांगोनसो आरोना बेखौ कनिष्काखौ नै उन्दुबाय मेंनानै साला सानसे ओमफ्राय नै आंना स्टुडिअ'आव मा दं नायदो लोगोफोर दंफां दंला रज'ला जोब्बाय नै गैला सिलिंआबो दै सेरमायनानै गाज्रि जाजोब्बाय मारै जाबावगोनथाय गोदान बानायफिननांसिगोन जानाय नंला थ' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो फाइनालि दा मोनफैबाय आरोना लोगोफोर हाबा लागोआव नै बर'नि एक्ट्रेस सोरनोबा नांगौबा आं कमेन्टआव नाम्बारखौ हरनानै दोनगोन सिंगेलसो दासो दे नै नामबो गैया माथो गेटआव हौवा गोदाननि हिनजाव गोदाननि नाम गैथ'वा सिङाव जिरायबाय होद क्लाब जोंदोलै लाइटआ नोंसार मोनफैना दं माथो नोंलाय दहायनो फैदों नामा हेन्डसाम मोनथारलै नोंखौ दा सिङाव हाबबोबाय नै ओइथिं हौवा गोदान हिनजाव गोदानखौ माबागासिनो दं बुजायगासिनो जैग' होसिगोन दायो नै अर फोजोंबाय रंबार माबायदि मोनदों मोजां सोलोंखाना लाखादो सम मोनफैगासिनो नै हौवा गोदाना जोंना गाबनो ओंखारदों नामा होननानै मानो गाबनांगौ मानो सिन्था ओंखारदों सिन्थायालाय हिनजाव गोदाना बारलांफाय नोंसो नङा नोंसो अर लगायबाय बिथिं बैराथिफोर दं बैराथि दा दसे उनाव मोसागोन आं मोसानायखौ लोगो मोनफैथ'वासै एसे लेट जाबाय बेम पार्टिया हनै मिनिगासिनो आंखौ सिनायहरदों बिसोरो आयं बोरै खबरा मोजां आयंमोना हाबा मोनसेबो हगारा आरोना ओरै थांलाबाय थायो बिसोरो माजबाद एरियायाव हाबा जाबाथाय बिसोरखौ लेंहराबानो जाखाया बेम दामनायाव ना आयं साबैसे फैदों दिनैलाय गासिबो फैजोबदों नोंसिना टिमा फुरा दामग्रा पार्टिफ्रा दंफैजोबो नोंथांमोननिया नोंसिना माबा बेम पार्टि ग्रुपनि नामा मा नामलाय आयं नोंसिना बेम पार्टि ग्रुपनि नामा मा नाममोन औ रिंसार बेम पार्टि ग्रुप दा सोरनोबा नांगौबा नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरोना बिराद मोजां दामो बिथांमोना उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय लेंहरजोबो बिथांमोना जोंनि माजबाद एरियायाव फुरा फेमास आरोना बेम दामनायाव ओमफ्राय नै बिथिं दङ जोंहा आलासिफोर दङ नैबे हिनजाव गोदान लागोनि मादैमोना मा जायगा मोनलाय नोंसिना सिखारदाङा रौतारि गला मा होनो नोंखौसो बांसिन देखायगोन आं दा नै जोंबो हाबा दाननायखौ नायनो फैजोबदों सिख्लाफ्रा आदर्शनि सिख्लाफोर सोरखौ फसायो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय बायबाय लादों नों बायबाय लानो रोंदा बायबाय होनदो दे दायो नै अर लगायबाय बिथराइ आफानि आखायाव गथायना होनो थाखाय दङ बिथराइ आइनिनो हौवा गोदाना बिराद टेनसनाव दं आरोना दायो आसोला बे आफाखौ आङो गिबियाव र' नोंथांमोननो संनाय खावनायखौ एसे देखायहैनि आङो माथो माथोबो गैया हेलौ होनहरब्रा हाय स्ट्रिट नामा माथो गथ' थाजोब्बाय बेम दामैखाय मोसानांगौ बेम दामबा मोसागोन ना
नोंलाय बाजैयालाय मोसाया हा मोसानांगौब्रा हाबायाव मोसानानै दा हायस्तागोन एकथायाव अखा कमप्लिट मोसानांगौ मोसाबायानो बिनिबो हाबा मोनलायथारसिगोन भारतनिबो 11 थारिखआव फेब्रुवारिनि ना मोसाग्राफ्रा दा दसे उनाव मोसागोन मा हले खेबनाङा सानो नामा देलाय मादै डाइलग होलाय फंनैसो हा मा ओंख्रि जाबोनाय मा ओंख्रि जाबोनाय जायाखै बिराद डाइलग होनो रोङो बिसोरो सानैबो आनैबो मादैबो दायो रोंथ'वा एसे माबा माबि गियानफोरनि माबा लादोंब्रा नै हौवा गोदाननि बिदा बेयो हौवा गोदाननि बिदा Dancing dah. Siapa dancing? Dia naik dia ada. Dia naik juga dia lah. Hah? Mana menengah? Iku. Stapna hulai iku stapna. Stapna macam stapna ngopi kelai. Hah? Roh, नोंथांमोननो संनाय खावनायखौ देखायनि आङो मा मा संदों दाइथिं सिख्लाफ्रा एकदम मबाइलाव बिजि दहायथ' आङो सिंगेलसो होन्दोंमोन ना दायो नाम्बार मोनबायदां आरो सोरनिबा दायो होमबाबो आं नाम्बार होना होगोन डिसक्रिपसनाव सोरनोबा फसायोबा कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय मोनाखै बेदरा ए बिथिं नै जोंहा कामान्ड' सार दङ हा आं माबाखौ देखायगोन नैथिं संगासिनो दं आदैमोना बिलाथिजों मा जागोन बेलाय ना बिलाथिजों ना संग्राफ्रा संगासिनो ओमफ्राय हाबा दायो सिन्दुर थुथ'वाखै हा थुबाय र' संनाय खावनायखौ लाग्रोदां ओमफ्राय नैबेहायलाय मा संदों दै गोजासो माथो नैबेयाव ओंखाम दसे टाइम पास पापर एवगोन आरो दायो बिसिबाय नै पापरखौ मैदेर खोमा बिसिगासिनो ओमफ्राय बेयावलाय नैबे अमा बेदर ओमफ्राय बे मा लाब्रा नै लाब्रा ओमफ्राय दालि जहल ना सबाय बिलाय ओंखाम दं ओंखामा मोनखाजोब्बाय बांसा माने माबा लाहोदों आरोना हौवा गोदानखौ मा होनो साखि लाहोदों दायो समायखिरा दिनैनिफ्राय बिथाङा माने गुबुन सिख्लाखौ नायनो मोनला आरो बिथराया ओमफ्राय साबधानसै सेंग्राफ्रा नै बिसोरबो सानैबो गार्लफ्रेन्ड गैया बिथाङा मेनेजार मावो ओमफ्राय बिथाङा माने प्रफेसार कलेजनि दा सोरबाफोर फसायोबा नोंथांमोनहा बुंहरबानो जाबाय डेन्जार मालदार जोंनावथ' डेन्जार मालदार बेबो मालदार गोजा सानैबो माबायाव डाइलग होब्रा बेयाव डाइलग होलाय ओंखाम जादोंना जायाखै हा जाबाय मा ओंख्रि जानाय हा मा ओंख्रि जानाय मा ओंख्रि मा ओंख्रि जानाय मा ओंख्रि अमा बेदर एव बुंब्रा बेयाव नायनानै बे सोर बिलाय बे सोर बियो सोर हा सोर बिलाय सिनाया आर'नाइ गानलायदों माथो इनो सोरैलाय सिन्दुर थुबाय दायो सिन्दुर लोगोफोर बिथराय हाया थांफानांगौ नामा
नोंसोरलाय माला लागोन बिराद सेंग्राफोर दं नै जों गामि आदर्शआव सिख्लाफोर नांगौबा फसायोबा खोन्थाहरखा आं नाम्बारखौ गासिबो कमेन्टआव होना होजोबगोन आरो ना नै चेंनाय हग्ल' दं मा नामलाय बिस्टिराम दं ओमफ्राय नै मोनसे कुसुम दं गेरा फिसा दं नै अनसुला दं बेना लाइसेन्स दंखायोलै लाइसेन्स गोनांखौ बुंथ'ला एसे बोसोर नांगौमोन लागाव आख्रोमा ओइ हनै बेरसिगोन लागाव खोमसिसो नुबायलै स्राङाव सावनांगौमोन खैथा सर्ट दं बे बोरो मा दाबो गाबा फसास नामालै बमायानो फसासो गावनाया ए सान्दुंआव फोराननांगौमोन बेखौ एरला नामाब्रा ए ओइ स्टप लागाव आथिं गुदासो देरबावदों माजबादनि आदर्शनि सेंग्राफोर नै मा नाम मोनलाय ना थरायना मिस मा गेलेना बर' हा गेलेना बर' ओरैनायब्रा केमेरावनाय मा नाम दंलाय थरायना मिस सौग्राव हेवोबा मागोआव लोंनानै दाखालि होखादो ओमफ्राय सिंगेलसो हौवा गोदाननि बिफा बियो हौवा गोदाननि ভাল চিনি পাইছে না নাই
गायसोमदो बिथराइनि लोगो गोजा बिथराइত দোষ এইটো আমাৰ ডিলাৰতে কাম কৰে চবে মেনেজাৰ ন তইমা কোনো উঠো মোসাদোब्रा মোসাদो राजा मोननै मोसादो सिगांमोन बिदि गल' गथ'नि जागोन नामा लागोन ना माला लागोन सासे सानै साथामनि दंखायो हाबाया दारियानो मोनजोबबाय रायलायनो लाजिला नोङो मोसागासिनो लोगोफोर सिख्लाफ्रा नै नायनो हागोन नोंथांमोना आं मोसाथ'वाखै आं मोसाबा जायगा थोनाय नङाना ओंखायनो मोसायाखै आरो आङो आनैया जानजि खाफ्रा खाबाय नै साइडआव एकदम दे मोसादो हा रेस्ट लादों नामा दे मोसादोलाय मोसाद' ओइ बेयाव ओइ नोंसोर मा इथिं थांना ओरै फै मोसा दे मोसा ओइ मोसा ओइ मा नामदों Yes. Thank you.
मोसार' बाजै गगा मोनदों मानो मोसागोन नोंसोरलाय मोसार' मोसागोनबा जा दै एसे स्राय लोंना फैखांलायबाय आं माने गोलोमजोब्बाय आरोना मोसानानै सेससो मोसाबोगासिनो दं सेंग्राफ्राबो तामाम इन्जय आरोना लोगोफोर गैयैफ्रा नायनानै थाबाय था जोंहा मोसानानै गोलोमलायबाय नोंस्रा ओमफ्राय जिसो जोमबाय थाबावदों मानो मोसागोन नोंसोरो टेन्टआवनो ओंखारदों मोसार' गोलोमजोब्बाय नायै नायै मोसानानै गाबोन रिसेपसनाव मोदोमा मारा मावाखै नोंसिना एसे मोजांसो माव लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै आरोना नेक्स्ट भिडिअ' थाफैनो